दिनैखा 20 तारिख मे फुंनि 5:30 to 6:30 तामफोरु नरनगुना माखा और डॉक्टर अलद्रिन देबबर्मा लामा किनाराव गारि तनिमानि ओंखाय और कायसा गारि वानटना बा ट्राक आते गारि कोtor मतो हाईवे और फाइ क्लाइरि फैखा और फाइ लामा किनाराव फाइ और पाथर रंजाक हाथिंसा रंजाक आशा गाते खाय बिनि गारि न उपरे बिनि गारि न सप्रे जाक्ति खायै यांग फाइ और ब गारि फाइ बथाक्का और हाथिंसा तमा बाय और बथाक माखा केबुनि कोनो क्षति तंलिया गारिनि डॉक्टर अलद्रिन नि गारि डॉक्टर अलद्रिन नि गारि बायखा किसिं मिसिं बायखा आबनो साना क्लायो गारि रंनो जाननानि गेरेजो दाइमाखा बेलायनो चाव लामा रग तनियावै इनका जारा फुङाव मर्निं वाक खायनाय बंनोबो सतर्क मारुबो लामाव मर्निं वाक खाया तारै मात रग आइ साबवे रग पारने लामा रग इनका बेलायनो जानाय दिनै जुदि अ जागाव बरफ दङब्ला हामु खामु हाबङो बरफ हुकुमा खामु लामा आरि खालामा खामु और बागिनो साव खूब सतर्क दङ नांगौ अबंका नेशनल हाईवे नि थाखा ताबो अबंका बाइजालबारि खवाय डिस्ट्रिक्ट नि बाइजालबारि डॉक्टर अलद्रिन देबबर्मा बिनि चेम्बार बिनि न पुसकांग अब हाय तिनि पातिखा पातिलायखा अ घटना फुंनि 7:30 to 5:30 to 6:30 नि सिङावनो जतमनो साख्लायो आं इसा बाइक जाय जायखे नाय हिमबायना बागै कारणखा गारि रक्त फुं हपं सपं चालुगले बरक स्राफान बागै मुफ्लिक्सा आखाय थुनामो जाखांखाय अ हाइके एक्सिडेन्ट दङ ओमफ्राय आसानकक घटना हामबाय